Thank you so much माने 24,000 कमप्लीट जाबाय दे बे चेनेलाव बेनिफ्राय आंनि सेकेन्ड चेनेलाव 19,000 जाना दं 20,000 जासिगोन बेबो ओमफ्राय मेन चेनेलाथ' 90,000 नि गोजौआव 100K नि खाथियाव स' जेखि जादोला बे चेनेला 24,000 साबस्क्राइबार जानायनि मोनाबाय माथो जों दायो मोना न'निफ्राय ओंखारबोदों बेनिफ्राय टेस्ट ड्राइभ नायदोंसै आरोना जों ओरैनो सालायनो नायाखैमोन नालाय दा जों मेन र'डआव थांगासिनो दं ओरैनो सालायनानैल' नायगोन खालि माने जोङो बाइकनि माइलेजखौ नायनो नागिरदों माने बेसेबांखिनि खारो आरोना 1 लिटार थावजों बेनिफ्राय जों बेखौ दिनै चेक खालामना नायदोंसै बेसेबां हायो सालायदोंसै जोङो माने मोनासिम दे जों दा बबेयाव थांगोन बेखौ जेबो गेरेन्टि गैया दे माने आगोलाव 4 लाइन जागासिनो दंना जोंनि बे लामाया बेनिफ्राय आगोलाव टल गेट ओंखारदोंनो माने बानायदों जों दा बेसिम थांनानै फैद्रायनि इजा नङा सिदासो मेन र'डआवनो ओंखारदो ओंखार माबा बानायदो आरो बारा गोजान गैला जों सहैनो थाखाय ओमफ्राय नोङो सिगांनि आंनि बाइकखौ सालायना मोजां मोनदों ना नों बे मोनसेखौ मोजां मोनदों दानिखौ मोजां मोनदों दानिया हिट ना जायखिजाया 220 नालाय बे एसे हिट ओमफ्राय आगोलना आंना सिसिया एसे खममोन आंनि आगोलनि बाइकखौ माने जोंहानि आरोना जायखिजाया हिनजाव मानसि जिरायनो एसे मोजां नाङा होननानै बुंदोंमोन ओमफ्राय आइयाबो बारा मोजां नाङा होनदोंमोन माने जिरायनो थाखाय दै उननि साइडआ गोजौना स' एबारना एसे प्लेन 220आ बेनिफ्राय बेयाव माबायदि नाङो आं बेखौ मिथिया खिन्थु आइया दासिमबो गाखोफेराखै आरोना ओमफ्राय साननैसोनि उनाव बहायबा थांबाथाय मा बुङो आं नायदोंसै आइया मा बुङो आरोना बेयाव गाखोनायखौ बै नुहुरनाय जरावनो माने टल गेटखौ बानायगोन होननानै बुंदों बेनिफ्राय नोंथांमोननो आं बुंनानै मोनसे खोथाखौ माने आं दिनैनि बे भिडिअखौ बारा गोबाव खालामादे माने एसेल' बानायगोन जास्ट आङो माने बेसेबां माइलेज होयो बेखौल' नायनो फैदों स' बे उननि साइडनि थाबोनायानो माने टल गेट बानायगोन होननाया बेयाव खोनादों दे खिन्थु आं बारा मोजां मथे मिथिया सानाबो मोनाबायानो बेनिफ्राय जों दा आरो अहाय थांगोन जेबो ठिकाना गैया माने अहाय थांगोन जों बे जेबो डिसिसन लानानै फैयाखै दहायनिफ्राय जास्ट फैदोंमोन एसे ससेल' बेरायनो फैदोंमोन खिन्थु दा गोजानानै थानाय जासिगोन स' जोङो जेरावबो अहाय थांगोन बेखौ ठिकाना गैया होनदोंमोन ना दा जोङो मोनसे हादानाव थांगोन जोङो काकि होननाय जायगा आरो मा जायगामोनलाय काकिनि मा जायगामोनलाय हा लालमाटि होननाय जायगायाव जों थांदोंसै माने हाफफारसो नांबाय आरोना न'निफ्राय आरो बे जों थांगोन जायगा जों दा हाफफारसो नांबाय बेनिखायनो जों बे जायगायाव थांबाय जादोंसै माने बेनि गेजेरावनो मोनसे खोथा थेंक इउ स' माच माने 24,000 कमप्लीट जाबाय दे बे चेनेलाव बेनिफ्राय आंनि सेकेन्ड चेनेलाव 19,000 जाना दं 20,000 जासिगोन बेबो ओमफ्राय मेन चेनेलाथ' 90,000 नि गोजौआव 100K नि खाथियाव स' जेखि जादोला बे चेनेला 24,000 साबस्क्राइबार जानायनि थेंक इउ स' माच बयनिसिमबो जोंहानि न'आना बे जाय ओमफ्राय आबै लाङानि न'आ जोंहानि आइनि न'आ एसे आगोलाव दै बेनिफ्राय जों उन्दैनिफ्राय बेजों फैबाय थायोमोन नालाय बै जायगाखौ बुंदोंना बेयो हाजो ओमफ्राय नोंथांमोना जुम खालामना देखायनो बे जाय थांनायनि लामा गैया दे अबे जाय थाङो आं बेखौ मिथिया बै आगोलनि साइडनिफ्राय दं नामा थांनाय लामा बेयाव खिन्थु आङो बे जायगाखौ बिराद फसायो दे उन्दैनिफ्रायनो बे जायगायाव थानो मोनबाथाय आरोना मानोना बियो बे हाजो फिसा दाबसेल' बेनि खाथियाव जेबो हाजो गैया बेल' दाबसेल' बेनिफ्राय बेयाव न' दं आगोलनिफ्रायनो आं बे जायगाखौ जोबोर फसायो आं बोरैबा बेयाव थानो होबाथाय आं थाफैगौमोन थ' बारा टाइम गैला माने सानाबो हाबबाय नालाय बेनिखायनो जों बे जायगानिफ्राय थांबाय दादोंसै दा जों काकि होननाय जायगायाव थांसिगोन जों सानैजों जोङो दा जि जायगायाव थांगासिनो दं बे जायगायाव माने टावार मोना दै दा आङो माने बेसेबां गोबावहालागै थानाय जायो बे जायगायाव जोंनि न'निफ्राय 25 किल'मिटार जागोन नामा बे जायगाया बेनिफ्राय टावार मोना बे जायगायाव हादानसो नालाय
दसे थानानै जेबो नुनाय नंला माने खोमसिबाय नालाय दा जेबो नुनाय नंला बेनिखायनो आङो भिडिअ बानायनायखौ दा आं स्टप खालामना दोनसै लागिले आं डाइरेक्ट जायगायाव थांनानै भिडिअनि गेजेरजों देखायलांबाय थानो हानाय नंला मानो हायाब्लाथ' होननानै बेसिमाव बुङोब्लाथ' दोनगोन आं जुदि नोंथांमोना हायोब्लाथाय नुखाबायानो आं जानांगौ माने डाइरेक्ट खोमसि जायगायाव थांनानै जाजोब्बाय बानायहैनोसै गोजाननिखौबो नुला आरो आं दिनै ब्लग बानायनो होननानै आं फैखायाखैमोन जास्ट आं माने आंनि गारिनि माने बाइकनि माइलेजखौल' चेक खालामनो फैदों